गुड मर्निं लोगोफोर आंनि जेडि बर' फेमिलि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोजों बरायहरबाय। नै आं दिनै फानबारि बाजाराव थांनो ओंखारदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फानबारि बाजारखौ देखायलांगोन आरोखि। साफायनानै दोननां फानबारिनि अमा बाजारखौ। फानबारिनि अमा बाजारखौ फट' साफायना दोननांदां। आं दाननायखौ लाबानो जायोना दानबायना। बे फानबारिनि नारें बाजार बियो लोगोफोर अमा बेदर लाखांबाय आरोना नारें बाजार। नोगोद नारें फानखायो आरो बेबायदि फानो आरोखि नारेंखौ। ओरैबायदि थालिर नारें ना लाखांबाय ना लानांला बाजारा नोगोदखा। बाजार मस्ला लादों नै मस्ला मिक्स मस्ला बायग्रा मिक्स लानो ना मानो लादों नोंलाय? मिक्सखौनो लादो लगायहोनानै जोगोनार बासिगासिनो लोगोफोर नै गावबानाव जोगोनार लाबाय बानलु लाखांबाय आरोखि। साम'जों जानो जोगोनार लादों नै माबानिफ्राय थाइनै लाखादो। माइब्रा माइरं दुन्दिया लाबाय दुन्दिया फानग्राया मैगं गोजा दुन्दियाखौबो केजि हिसाब सुयो नामा? दुन्दियाखौबो केजि हिसाब फानबावो जोंनि फानबारियाव। सिखायानो माबा बायजोब्बाय आमा फन हरगासिनो। नाथुर लोगोफोर नालाय फानबाय जिरा आरोखि आथिं जायगा मोजां नायलाय बेयाव नागिरदों। खामानि मावनायाव गाननो सेन्देल नायदोंमोन आरोखि ओमफ्राय ओरैनो दंखायो नायनो खामानि मावग्रा ओरैबायदि गिदिर जायो जोंनि फानबारियाव नायबायना बाजारा। बायनोनो मोनस्लाबायनो नागिरा आरोखि ओमफ्राय ओरैनो सेन्देल लानो नागिरदों ओरैबायदि गिदिर जायो आरो सेन्देल लाबाय लोगोफोर जरासे नै बिराद दा खामानि मावनायाव गाननो लाबाय आरो अजन्तानिखौ लाबाय सेन्देल लानो लाइन जाफैगासिनो। जोंनि फानबारियाव सेन्देल बायनोबो माने लाइन जाबावनांगौ जाहैदों आरोखि जायगाया बेबायदि लाइनाव दंखाबावो सेन्देल लानो थाखाय ओरैबायदि गिदिर आरोखि। सोरबाफोर लोगोफ्रा फानबारि बाजाराव फैनोबा फैनो हागोन माबाफोर बायनोबा खिन्थु गिरजोंनो लाइन थानांगोन आरो थाब मोननाय नङा जिनिसखौ। गामियावनो स्ट्रबेरि मोनबावलायसै स्ट्रबेरि लाबाय नै फिसालानो बे मादैनिफ्राय स्ट्रबेरि फानग्राया स्ट्रबेरि लादों न'आव गायनाय ना न'आव गायनाय आरोखि जोंना लकेलावनो मोनजायो स्ट्रबेरिखौ।
50 थाखा बियो माने अजनाव बेसे बियो अजन गैया आरोना बेसेना हासिबायो लोगोफोर नायहरलाय माबायदि नुदों नागिरै गस्लाखौनो मोनाखै दासो नै इदि मोनदोंमोन आरोना ओमफ्राय माबायदि नुदों गाननायनानैबो नायखाथारबाय आरोना फानबारि बाजाराव इमान दख'ना दखान दङ ओमफ्राय गस्लाखौनो नागिरना मोना दासो मोनदों आंनिया गस्ला लादों आरना गस्ला लाबाय नै लोगोफोर खोन्थाहरदो गाननायनानै नायबाय माबायदि नुदों गाननायनानै नायखाबाय गानखांनानै लानोसै हामनाय बायदि नुदों माथो बे दिनै हाग्रा एवनो नागिरदों हाग्राया लोगोफोर हाग्रा जाना दंना एसे न'खौ हाग्रा एवनानै लानि बिराद हाग्रा जानानै दंखायो मेसिनखौ न'आव लाबोखाना दोनखादों आं बे मेसिना न'आव दंखायो आरो ओमफ्राय दा एवनोसै होननायखौ स्टार्ट होखानानै लानो अन खालामबाय Vai sih nasional nih, agak udah. Ini gitar. Beri. Jam, gerak nih. Bentar. हाजिराया आं माबा मावहोदोंना बेखौ ओंखाम जाहोबाय आङो गायनो होग्रोबाय दा जानोसै आं बै माबाखौ सनहोदों एसे हाग्रा उसुं गोदाफोरखौ दा मोना सावना होनोसै मानसि थायाना हाग्राया एकदम माबा जाजोब्बाय खामानि मावनो मानसिखौनो मोना नालाय माने बांगाल हिनजावसो लिंहरबाय सुन्दुरिखौसो नामाबो अलकात्रा सुन्दुरिखा बेयाव नङालै अहा बेरागदों टेंकी का ऊपर खोमायाबो बेंगिब्रा गुजा जाला हाँ आरो एकटा আছে এটাও নিয়ে আসবে बांगाल हिनजावसो खामानि मावनांगौ खामानिखौनो माने मावग्रा मानसिखौनो मोनलायलाया हाग्रा एवनाया माबायदि मोननाय बिमा गावदां माले गिदिर मोनदों नुदों जोंना फेमिलिया होखावखायो आरोखि मेसिनजोंबो एवबावो बाबा मा खालामदोंलाय आबा सना आयु फिसा माखाया स्लिम स्लाम जाजोब्बायलै ओंखामखौ ओंखाम नांबावगौलायगौनो गोथाव मोनदों गोथाव मोनदों न'खौबा फुथिंना होनांगौमोन मिस्ट्रि लेंहरदों फैयाखैनो नायलांबाय दा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम बालामोनथों खारम करबाया सुन्दरि सावबाय लोगोफोर मिस्ट्रि एवजोब्बाय नै साफा खालामजोब्बाय नै सावना होबावबायसो आरोखि मानो हाग्रा जाबाय थायोलै ओइ गेटसिम
सावनानै होजोब्बाय ओरैजाय खामगासिनो नै दाबो नुलायबाया नै माखाखौ एसे साफा खालामजोब्बाय सावनानै साफा खालामना होजोबनोसै हाग्रा जाबाय थायोलै न'आव थानाय जायाना ओंखायनो एखे साफा खालामजोब्बाय बाबा मा खालामदों जाबा नोंलाय सुन्दरि काम कर अब बाबा मा बेलाय नों मा खालामदों आबा रानगोनलै आबा रानगोन दोनथ' खालि थालायनो नागिरदों नै सिमेन्टजों बाला लगायखांबाय ओमफ्राय दा अन्थाइ लगायनो नागिरदों आरोखि हाजिरायाबो थांबाय बांगाल हिन्जावा दे बिमा हायोलै नोङो सिन्था गैया हाखायो Ikan jangan oke ro, ada lag baro. Gari na nole andra to jailo. Ore. अच्छा एकोने जाए निकी काम तो कंप्लीट करिया जा मैं तो कंप्लीट करूंगा मान देखो बैग उठाओ मैं बैग उठाओ और सिंगाओ सज्जा बाबू सज्जा अन्ना बता ना दो ये लोगोफोर नैबेखौ ढालायनो नागिरदों रोगा बेखिनि रोगानायाव जायो नामा बेबायदि आरो फाननै नांबावगौ बेबायदि फाननै अन्थाइ होबावबासो बे खामसालिखौबो एसे ढालाय जागोन दा नों बेखौ गरसे फेनलाबाबो बेसेबां फेनलानो थोआ बियो नाहाबाव आरो लागौ जालया बेखौ ढालायना लानि बेनि हाजिराया माबासो आलकाट्रा सुन्दरी ভিডিও চাবি এটা ভিডিওটা আইব বুঝছো ওইটা গাই দেখবি দেখছ এটা তোর ভিডিও আইব ওইটা ইউটিউবে আইব বুঝছো ইউটিউবত চাবি এটা আমার চ্যানেলটা লিখে দিব তারপরে এই ভিডিওটা দেখবো বুঝছো এই সুন্দরীটা দেখা পাবো এবার ভিডিওতে এইটা এটা সুন্দরীটা আমার এখানে কাজ করবা আছে এটা ঢালাই করবো এখন এটা বালু রেডি আছে সিমেন্ট রেডি নিয়ে আছে যাও পাটন নিয়ে আস যাও লাগবো যাও জলদি নিয়ে আস जोंनियावनो बिरादनो सारअन्थाइ गोलैदों अन्थाइ गोलैदों लोगोफोर अन्थाइ नै नायलाय गिदिर गिदिरथार नै अन्थाइआ नै बिराद अन्थाइ गोलैदों लोगोफोर सारअन्थाइ अखा नै बारहुंखा बिराद बारहुंखा अखा फैबाय लोगोफोर जोंनाव नै बरफजों गुफुर जाजोब्बाय लोगोफोर नायलाय बरफ आने बरफा